যতনা হামবাय दिनै 29 तारिख जुलाइ 7 मास 2022 आं दिनै फार्स्ट फेसबुक लाइव माफाइके तामनि हिंके तिप्रा मथानि आदं ब्लाइखनो एक्टिव सामुफ्राय दंनाय बरं गोनां सार सुरज देबरमा तै सार बिस्वजित कलेजनि बर' जे हामला तै केस खायजाकनि तैनाय इसा सानन मुसुंखा लाइथानाय 22 तारिख रायमा बेली ओ जोंनि सार सुरज भाई सार बिस्वजित कलेज प्रग्रामो तै प्रग्राम खालाय दंगनि जरा तै आ सालनो जम्पुई जलाओ बीजेपी नि जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट बरमनां सार मंगलदेव बर्मा प्रग्राम फायै खालाय थांमोननि जराओ जे बिनि ऊपर हामला खालायजागौ होननाय जोंनि सार सुरज भाई सार बिस्वजित कलेजनि ऊपर कक सिला जांमातै बंनि याक दङ होननाय कक सिला जांमातै आंखे सानन मुसुंखा तामनिके आ दिनो सार सुरज भाई सार बिस्वजित कलेज बरक जम्पुई एरियाव गोसोकरै गे बाहायके सार मंगल बंनि ऊपर अमहाय कक हामिया कक सिलसायमान आबनि बागै नाम दिनै सानन मुसुंखा तै बेलाइखे वाना मासिंसा कक कतर सिलायबाय गुलि खायो नै कक सामने औ बेलाइखेनो वान सुक जांनाय कक तामनि हिंके आदिनो जोंनि सार सुरज बरवा एरिया करे हेबनो एरें माजरा बलनि ऊपर अमहाय सिलाय गुलि खायो गारि ओ खितारो हमला खायो नि कक सिलजामने अब आं बेलाइखे साजागलिया आं बेलाइखे आबो सेलेंगो तै कैसा आबनो कारिबो लाइथानाय 25 तारिख ओ मासनि 25 तारिख जोंनि खुमुलुं खुम्पुई एकाडेमी इंलिश मीडियमनि एडमिशन तैनाय जे कक बांलायमा रांसालायमा ओ जागाव बाहायनो जोंनि सार सुरजनि बुमुं एलिगेशन बुमुंनो तै जे ससियेल मीडिया ओ भाइरेल दंमोनि आबांते वानाका आंते अफां साजाक आबनि बागै आं दिनै फेसबुक लाइव माफाय तामनिके जोंनि सार सुरज तिप्रा मथा फाइमनि यागुल्लो ब्लाइकनि एक्टिभ बवाग्रानि दागि मुंबाय बवाग्रानि जे आइडियोलॉजी न तैनाय सामुं तांगै दंगो आबनि फुरो आं काइसन सानन मुसुंगो बीजेपी नि याक तंगै मानो